गिबियावनो प्राइम हेडलाइन 24 आर'नाइ रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला सारेन्डार एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनैनि प्रेस मिट खालामनायनि गुबै थांखियानो जाहैबाय थांनाय साननैसो सिगां कासार बसुमतारी जायखौ जोङो कसेन्द्रजित बसुमतारी होननाबो सिनायो, बिथाङा धेमाजि डिस्ट्रिक्ट एक्स-NDFB वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि। बिथाङा दाख्लै ससियेल मिडियानि थ्रुजों मोनसे खोथाखौ फोरमायदोंमोन जे बिथाङा फैबाय थानाय 27 मार्चआव जानो गोनां जि आसाम बिधान सभानि बिसायख'थि बेवहाय एनडिएफबि मोनफ्रोमबो फेक्सना ज' जानानै जेरै सारेन्डारखौ लाफादों, बिसोरो जों सारेन्डारखौ लाफादों आरो गबिन्द ग्रुप, धीरेन ग्रुप, सावरायग्रा ग्रुप आरो रन्जन ग्रुप बे मोनबा जोंनि सारेन्डारखौ लाफानानै लोगोसे पिपल जयेन्ट एक्सन फर बड'लेण्ड मुभमेन्ट होननाय मोनसे आफादबो दङ, बेजों लानानै 6था आफादा जयेन्टलि मोनसे थांखि लादों होननानै बिथाङा ससियेल मिडियानि थ्रुयै फोरमायदों। आरो बियो ओरैबायदि फोरमायबावदों बेवहाय जे गासै 6था आफादा ज' जानानै फैगौ बिसायख'थियाव महागठबन्धन बे जायखौ हाग्रामायाबो दंफायो, बेयाव हाग्रामानि नेतृत्वआव महागठबन्धन जानाय मोनसे कंग्रेस AIUDF BPF बिदि दङ बे महागठबन्धनाव। दा बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों, जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव खावलायदों बिथाङा ससियेल मिडियानि थ्रुयै जे जों 6था आफादा ज' जानानै फैबाय थानाय जिथु बिसायख'थि बेवहाय कंग्रेसनो भट होनांगौ होननानै बिथाङा थोंजोङै बुंदों। नाथाय आं दिनै बेखौसो क्लियार होनो नागिरदों। आं बोखावजायै लखिमपुर जिल्ला सारेन्डार एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि जानानै जे जों बै कंग्रेसनो होननाय बे बिथाङा जे 6था आफादा ज' जादों होननाय बे खोथाया नंखाय। जोङो बिथांमोनजों दिनैसिम बिदि सावरायनाय जायाखै। जों सारेन्डार एनडिएफबिआ गोदोनिफ्राय जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गोबां बर'नि माहारियारि आफादफोरजों लोगोसे थाफानानै खामानि मावबोदों। थिग बिदिनो नै एबारनि बिसायख'थियावबो जोंनि सारेन्डार एनडिएफबिआ बिदिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय, लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय जेसेबांनाखि बर'नि माहारियारि आफादफोर दं बेसोरजोंनो गोरोबनानै खामानि मावनो होननानैसो थांखि लानाय जादोंमोन जोंनि सारेन्डार हिसाबै। बेवहाय जोङो एक्सफोरजों खुनु सोमोन्दो गैया। जोंखौ आरो लेंदोंमोन 16 मार्चआव, बिथांमोना 16 मार्चआव लेंदोंमोन देखापाम बालाबारि एलपि स्कुलाव बिथांमोना जिरायदों। बिथांमोना आंखौ कल खालामदोंमोन। आं बै समाव गुवाहाटियाव दंमोन। बै समाव आङो सासे लेङाइ आफादगिरिखौ थिनहरनाय जादोंमोन, नाथाय बिथाङाबो मोनसे उसुबिदानि थाखाय थांनो हायाखै। बे जों थाङियाव बिथाङा जे जोंखौ बे 6था आफादा गोरोबनानै फैबाय थानाय इलेक्सनाव कंग्रेसनो भट होनांगौ होननानै डिसिसन लानायाव जोंखौ जे लाफाबाय थानो नागिरदों, बेयो नंखाय। बेयाव जों गैया। बेखौ बिथां कसेन्द्रजित बसुमतारीया बोखांना लाफिननांगौ, प्रेस मिटनि थ्रुयै फोरमायनांगौ, जे रायजो राजानो फोरमायफिननांगौ जे जों सारेन्डार एनडिएफबिआ बेयाव गैया। बे खोथाखौ बियो स्पस्ट रायजोनो खिन्थानांगौ। जों बेखौ खावलायगोन बिथांनिसिम। आरो मोनसे खोथाखौ बिथाङा बारे बारे बुंबाय थादों। दिनैनि गेजेरावबो नुदों, जों दिनैबो मोनसे निउस नुदों जोङो। बे निउसनि गेजेरजों बुंबावदों बिथाङा जे दानि जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी सारखौ बिथाङा नंनायनि नङि माखासे जानाय जायै खोथाखौ लानानै रायजोनि गेजेराव उबां मोनसे आबहावा माने गाज्रि मोनसे इमेज
दिन्थिनो नाजादों नाथाय बिदि जेबो नङा रायजोफोर दिनै नैबे चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुगैयो दिनै कासार बसुमतारी बिथाङा माखौ लानानै दिनै जोंनि सारेन्डार एनडिएफबिखौ बे महागठबन्धननि माबायाव थानाय बे कंग्रेस गभर्नमेन्ट लाबोगोन होननानै जे गावसोर गोग्गानाय बे कंग्रेसजों जे जों दंफायो बेयाव जे जोंखौ दंफायो बा जोङो हेफाजाब होदों बे खोथाखौ बिथाङा मानो थाखाय बुंबाय थादों बेखौ हयथ' बिथांनि खर'आ एसे गाज्रि जाबायसो होनांसिगोन जों दिनैनि दिनाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बिथाङा सिट मोनैनि थाखाय जोंखौबो मुं फानदों बिथाङा बेयाव जोंखौ लाफानानैबो दंफायो होननानै बियो गाव खुद्रिनायखौ लानानै गाव खुद्रिनायखौनो जोंबो खुद्रिफादों होननानै दिन्थिनो नागिरदों नाथाय बेवहाय जोंहा जेबो बिदि गैया जोङो बिसोरजों खुनु सोमोन्दो गैया दिनैसो आङो लोगो हमदों जोङो एनडिएफबि पि ग्रुपनिफ्रायबो गबिन्द ग्रुपनिफ्राय बिथांमोनाबो क्लियार होदों दानि बावैसो होखांबाय बिसोरबो प्रेस मोनसे कनफारेन्स खालामनानै बिसोर होनखांबाय जे बिथांमोनाबो गैफाया बेयाव नाथाय माखौ लानानै बिथाङा बारे बारे जोंनि मिहिनीश्वर सार बिथां BKWSCनि चिफखौ गाज्रि रोखोमै मोनसे मा होनगोन बेखौ रायबाय थानाय बा बेखौ बदनाम होबाय थानाया थिग जायाखै बिथांना मानो होनबा बिथाङा जाबाय मिहिनीश्वर सार बिथाङा जाहैबाय सासे गोग्गो आरो सासे गोरों दैदेनगिरि जोंनि समाजनि सासे दैदेनगिरि आरो बिहा निस्वार्थ हिसाबै दिनैसिम गोबां बोसोर गावनि स्वार्थखौ बावगारनानै जाथिनि थाखाय गोबां बोसोर खामानि मावबोबाय थादों आरो बे जाथिनि थाखाय बर' जाथिनि थाखायनो बिथाङा दिनै गावनि फोरोंगिरि मावनाय बेखौ सिन्थाय दिनै गारनानै बर' जाथिखौ जे मोनसे मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय बिथाङा गावनि साख्रिखौ गारना फैनाय बेफोरबायदिसिम सेक्रिफाइस खालामनाय मानसिखौ बिथाङा बेफोरबायदि बुंनो मोना एक्सुवेलि बिथाङा मानो थाखाय बिदि बुंबाय थाखो आं बुजिनो हायाखै आं जानांगौ बिथाङा दाख्लै बावै BKWSCनि जिथुनाखि इन्टारिम काउन्सिल दादोंमोन बेवहाय हयथ' सिट मोनैनि थाखाय बा गावहा बिबान मोनैनि थाखाय खुद्रिनानै दङ बिनि थाखायनो बिथां मिहिनीश्वर सारखौ दाय होनो नागिरदों खिन्थु आं जेसेबांनाखि मिथिगौ बेवहाय मिहिनीश्वर सारनि दाय गैया आं बेखौ मिथिगौ मानो होनबा जोङो बै समाव जोंबो सारेन्डार एनडिएफबि हिसाबै नागिरदोंमोन खिन्थु नाथाय जोङो दिनै जोंबो मोनाखै जोंनि एनडिएफबि हिसाबै मोनिनि मेन दायनिगिरिया जाबाय जोंनि गोजौनि दैदेनगिरिफोर जोंनि गोजौआव जायफोर दैदेनगिरिफोर दं एनडिएफबिनि बेनो खौसे जायालासिनो मोनफ्रोमबो फेक्सननिफ्राय गावबागाव लाइनजों फैनानै दिनै इन्टारिम काउन्सिलाव बिबान बिफैनायाव दा 22 जिल्लायाव दिनै 14थाल' मोनसे माबा दं इन्टारिम काउन्सिलाव दङ बेयाव चेयारमेन भाइस चेयारमेन चिफ डेपुटि चिफ आरो माखासेफ्रा इएमफोर थायो दा बेवहाय 22था जिल्लायाव बोरै रानगोन बे एसेल' माबाखौ फुल फ्लेजेडबो नङा बे इन्टारिमा दा बेखौ बिथांमोना मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा खावलायदोंमोन जोंखौबो खावलायदोंमोन जे नोंथांमोना एनडिएफबि हिसाबै मोनसेल' जानानै फैयोबा मोजां नोंथांमोननि थाखायबो मोनसे चेयार दोननाय जादों बे खोथाखौ जोंनो बारे बारे होनबाय थादोंमोन जोंबो ज' मोनसे खौसे जानो नाजाबाय थादोंमोन नाथाय जानो हायाखिसै थिग बे जोंनि जानो हायिखौ बिथाङा बे कसेन्द्रजित बसुमतारीया बे दानि बिटिआरनि बायजोनि जिथुनाखि Ex-NDFBफोर दङ बेखौ लाफानानै जे गावजों दंजोबो होननानै जे बे मुं फानलाबाय थादों बियो खिन्थु गोरोन्थि जादों बिथांना बिदि नङा जोंनि जायगायाव एस ग्रुपनि दङ आरडिनि दङ गबिन्दनि दङ गावथ' डिरेन ग्रुपनि ओंखायनो आं मोनसे खोथाखौ दिनै स्पस्ट जाथों रायजोफ्रा बिनि थाखायसो आं बुंनो नागिरदों बे कासारा दिनैनि दिनाव जोंजों बे कंग्रेसनो होनांगौ बा रायजोनि गेजेराव हाबनानै जे जोङो
ओरै गाबोननि प्रग्राम मोनसे दङ हाग्रामा सार बिथां फैगोननो बिनि प्रग्रामनि थाखाय जोंबो दंफायो होननानै गामि गामि लाइजाम रानदों बेवहाय जों गैया जों क्लियार होनबाय दिनै रायजोफ्रा जाहाथे आरो रायजोफोरखौ आरो मोनसे खोथाखौ फोरमायखानो लुगैदों जों जाबाय सारेन्डारा आलदा जायो आरो NDFB आव मोनबा दं होनजायो जों जाबाय सारेन्डार जोंनि NDFB आ सारेन्डार जाजेनदोंमोन 1998 आव दा 1998 निफ्राय 2019 सिम जायफोर एकर्डनि सिगां सारेन्डार जादों बे जोंनि ग्रुपआनो जों सारेन्डार बिसिना जाबाय गावसोरखौ एक्स होनना बुङो बिथांमोना एक्स होनना लायो बिथांमोना एक्सआव फेक्सना मोनब्रै गबिन्द ग्रुप रन्जन ग्रुप धीरेन ग्रुप सावरायग्रा ग्रुप बे मोनब्रै दङ आरो बिनि गेजेरजोंनो आं मोनसे खोथाखौ बुंबावनो सानोदि फैबाय थानाय जिथुनाखि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो धेमाजि जिल्लाल' नंला लखिमपुर जिल्ला जोंना मोननैजों बोखावलायनाय जायाखै बिनिखायनो जों आनडिभाइडेड लखिमपुर बा बोखावजायै लखिमपुर जिल्ला हिसाबै लायो जोङो बिनि जेसेबांनाखि जोंना सारेन्डार NDFBफोर दं जों थोंजोङै BJP खौ जों सापर्ट खालामगोन मानो होनबा जोंना गोबां समस्या दं दिनै जोङो 1998 निफ्राय सारेन्डार जानानै गोबां मानसियानो दिनैसिम रिहेबिलिटेसन मोनाखै 2019 सिम जेसेबांनाखि सारेन्डार दङ 1998 निफ्राय लानानै 2019 सिम दिनैसिम जों जेबो रिहेबिलिटेसन मोनाखै गभर्नमेन्टनिफ्राय गभर्नमेन्टआ जिबायदि जोंखौ आसा होदोंमोन बे आसा बायदि जों जेबो मोनफुङाखै जोंखौ जिबायदि खोथा होदोंमोन जेबो मोनाखै बेनिखायनो जों मोनसे खोथाखौ जों मिथिगौ जे जेसेबांनाखि नोङो बिग्रायारि जायाथों मानो बा नोङो माबा मोनसे दावहाथिलियावनो थाङाथों मानो दा दावहानि जोबथा सलिउसनानो जाहैबाय बेनो जाबाय पलिटिकेल सलिउसन दा पलिटिकेल सलिउसनजोंनो जोङो जोंनि रिहेबिलिटेसन पलिटिकेलनि थ्रुयैनो जोंनि रिहेबिलिटेसनखौ मोनगोनखौ आसा खालामनानै दा जोङो BJP गभर्नमेन्टखौनो नैबारनि जिथुनाखि 27 मार्चआव जानो गोनां बिसायख'थि जोंनि फार्स्ट फेजआव जानो गोनां बेवहाय जों BJP दोलोखौनो जों सापर्ट होगोन फार्स्ट फेजल' नङा जों सारा आसामावनो जोङो सारेन्डार NDFB हिसाबै जोङो BJP खौनो सापर्ट होगोन मानो होनबा बिथांमोना जोंनो आसा होदों जोंनि रिहेबिलिटेसनखौ लानानै आरो मिरुआव अलरेडि BJP आनो रुलिं गभर्नमेन्ट सालायनानै दङ बेखौ नोजोर बोनानै जोङो दाख्लैबावै गुवाहाटीयाव मोनसे सावरायलायनाय जादोंमोन बे सावरायलायनायाव जों डिसकास खालामलायनानै जोङो प्राय 12टा जिल्ला ज' जालायनानै जों सावरायलायनाय जादोंमोन बे सावरायलायनायाव बेखौनो डिसिसन लादों फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो BJP खौनो सापर्ट खालामगोन जोंहा रिहेबिलिटेसनखौ लानानै गोबां प्रब्लेम थाबाय दिनैसिम सारेन्डारबाबो जोंना दिनै केसआनो बायाखै बे केसफोरखौ सिफायनाय जोंनि रिहेबिलिटेसन आरो जोंनि जिथुनाखि दा गोदान आंनिबाथ' बोरै साननांगौ जाय जेसेबांनाखि फेक्सनफोर दङ बियो BJP जों फैनांगौ BJP जोंनो बा जोंजों फैनानै खौसेयै ज'-ज'नो खामानि मावलायबा मोजां जायथुनाखि रुलिं गभर्नमेन्ट दं बेजोंनो थानाया मोजां गुबुन फारसेथिं थांलायालासिनो बे BJP दोलोखौनो हेफाजाब होफैलायोबा मोजां जायो होननानै आङो सानो आरो आं खावलायगोनबो बयखौबो जोंनि जिल्लायाव जेसेबांनाखि NDFB फेक्सनफोर दं बिथांमोना जाहाथे दाबो सम दङ बयबो ज' जालायनानै खौसे थालायोबा मोजां बेखौ आङो हास्थायगोन आरो नैबे दिनैनि जिथुनाखि जों केम्पिं खालामनाय बेवहाय माखासे खोथाखौ जों खोनानो मोनबोदों जे गामि थांनानै जोंनि सारेन्डारखौ बांसावनाया बेखौ फिन खेब बुंबावनाय जाबाय आङो बेखौ जाहाथे इयुनाव बेफोरबायदि खालामलाया बेखौ जों गुरै खावलायनाय थाबाय जोंना सारेन्डारा मोनसे गोदोनिफ्रायनो जेब्लानिफ्राय जों सारेन्डार आफादखौ दाजेनदोंमोन 2008 आव बै समनिफ्रायनो जोङो जिल्लायाव जेसेबांनाखि आफादफोर दङ बर'नि जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दं बिसोरजों आखाइजों आखाइ हमलायनानै जों खामानि मावबोदों आरो जों खामानि इयुनावबो मावलांबाय थागोन दिनै UBPआव जोंहा मोजां सोमोन्दो दं एबसुआनो होन आबोबानो होन एक्स-BLTआनो होन साहित्य सभायानो होन जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दं
बिसोरजों जोंहा मोजां सोमोन्दो दं। बे जोंनि मोजां सोमोन्दोखौ जाहाथे गाज्रि खालामनो नाजानाङा बा नाजाया बेखौ गुरै खावलायगोन आं दानि धेमाजि डिस्ट्रिक्ट एक्स-NDFB आफादगिरिनिसिम खावलायगोन बेखौ कसेनजित बसुमतारी बिथांनिसिम खावलायगोन जाहाथे जोंखौ बे गावसोरनि मोननाय मोनैखौ लानानै दावराव जानायाव जाहाथे जोंखौ इनभल्भ खालामफाया बेखौ गुरै खावलायनाय थाबाय। बेखिनिखौनो बुंनानै